ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरग्रोबाय आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ एस्पेसियेलि जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर बा आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो खोथा शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ दायो आङो लानानै फैबाय माने दायो आङो न'नि बारियाव दंफैयो बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि खोथा शेयार खालामनो आङो सानबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय बे बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों बेयाव थानानैहाय थ' नोंथांमोननिसिम गोबावथारसिमोन भिडिअ लाबोनो हायाखै गोथार बाइबेलनिफ्राय गाहाम बाथ्राबो दिनै आङो लाबोनो हायाखै आरोखि ना बेनिखायनो दुखुनांथाव माने मोनसे खामानियाव बा मोनसे समस्यायावहाय आङो गोबांथार बेस्थ' जानानै दङमोन बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राफोर आं दिनै लाबोनो हायाखै आरो दिनैबो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनोसो दिनै आङो सानदों थ' बेनो जाहैबाय जोंहा मण्डलियावहाय सासे आदै दङ बे आदैनि नामानो जाहैबाय दानस्रां बसुमातारी बिथां आदै दानस्रां बसुमातारिया गोबाव समनिफ्रायनो गोबांथार देहानि उसुस्थ'आव सैनांगासिनो दं आरोखि बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों आरो जोबनायाव आङो नोंथांमोननि आर'ज रिक्वेस्टबो दिनै आं खालामनो सानदों बे ब्लग भिडिअनि गेजेरजों थ' अनसायग्राफोर नोंथांमोना बाथ्राखौ खोनासंलांबाय थाबानो जाबाय माने बे आदै दानस्रां बसुमातारिया गिबियावहायनो सिगां जन्दिस टाइफड बेफोरबायदिजों दिनै सैनांनानै भुगिनानै दंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय बे आदैया बारानिफ्राय बारा जालांबाय ओमफ्राय आंबो होनदोंमोन आदै नोंनि देहाया मोजां डक्टरनि गोनांथि दं होननानै ओमफ्राय मा जाबाय जोबनायावहाय माने जन्दिसफ्रा माखासे गामिनि मुलिफोरजोंबो जारुवा मुलिफोरजोंबो हामो नालाय थ' बेखौनो एसे बेजोंनो बाहायदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय जायैनि जोंहा वेस्ट बेंगलावहाय थांजेनासै सिकित्सा लाबाय एसे ओमफ्राय बेनि उनावहाय सिलिगुरियाव थांबाय बारानिफ्राय बारा जालांबाय सिलिगुरियावहाय गासैखौबो टेस्ट खालामजोबनानै मोनसेनि उनाव मोनसे माने मोनब्रै मोनबा सय सातथासो टेस्ट खालामनानैहाय जोबनायावहाय जोंनि बे आदै दानस्रां बसुमातारिखौ माने केन्सार मोननो हादों आरोखि गल ब्लाडारावहाय मोनसे ओमफ्राय किडनियावबो मोनसे बे गल ब्लाडार ओमफ्राय बे किडनिनि बे जे केन्सार बिराद गिथाव बाथाव दिनै जादों थ' नायनो दुखुनांथाव बे आदैनि थाखाय माने आङो भिडिअ लाबोनो हायाखै गोबांथार बेजों लोगोसे बेस्थ'आव थादों टेनसनाव थादों थांलाय फैलाय ओरै फिसा फिसौ बेफोरबायदि आरोखि ना हस्पिटालफ्राव थाहैनो मोनाखैब्लाबो हस्पिटालाव थांलाय फैलाय जाबाय थादों आरोखि गोबांथार ओरै रायलायनाय मानाय थाखा फैसा हेरि ना थ' नायनो दुखुनांथाव थाखा फैसाबो दिनै थांबाय ओमफ्राय जोबनायावहाय माने दायो बिराद खस्थ' सैनांनानै दङ दा सिलिगुरिनिफ्राय लाबोनानै माने केन्सार जाबाय नालाय दाथ' नार्सिं हमावथ' बिराद फैसा थाङो फैसा थाखा गैला ओमफ्राय बेनि उनावहाय जोंनि आसामावनो जायो आयुष्मान कार्डफोरजों फ्रि मोनो होननानै जोङो मिथिनो मोनो आरो खोनादोंबो मिथिदोंबो थ' बेनि उनाव सिलिगुरिनिफ्राय लाबोबाय आसामाव दाना जोंनि आसामाव लाबोनानै जोङो लांबाय बिथांखौहाय डक्टरफोरजों माखासे सावरायज्लायनानै मिथिनाय डक्टर मोजांफोरजों सावरायज्लायनानै माने बरपेटा मेडिकेल कलेजाव जोङो लानानै थांबाय एसे थाखा फैसा गैयैजों जाबजों ओमफ्राय दाना मा जाबाय जे सिलिगुरि डक्टरफोरनि जे टेस्ट खालामनानै मोननाय जे रिपर्टफोर बेखौ जोंनि आसामनि डक्टरफ्रा दिनै एक्सेप्ट खालामाखिसै आरोखि बिराद दुखुनांथाव जाबाय मानोना होननानै बुङोब्ला आदैया जन्दिस दङ ओमफ्राय सुगार दङमोन ओमफ्राय गोबाबाय थायो मानसिया बेबायदि जाबाय थाबाय बिराद सिरियास जालांबाय ओमफ्राय दाना मा जाबाय बे जन्दिस थानायनि थाखाय जे बायपसि होननाय मोनसे टेस्ट दङ बेखौ खालामनांगौनि थाखाय जन्दिस खमायनांबाय माब्लाबा ब्लाडआ
आप डाउननो मानिबा बेखौ थिक खालामनांबाय लेभेलाव दोननांबाय ओमफ्रायसो खालामबाय दाना मानसिया ओरैबायदि जाबाय बिराद सिरियास आरोखि ना आन्दाज खालामनो हाला माने गाव जिखौनो फैयो बेखौनो बुंग्राबो जाबाय समायथे सिनायनोबो हालायलांला बेबायदि जाबाय आरोखि बे आदै दानस्रां बसुमतारिया तो इनायनो दुखुनांथाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बिनिखायनो नोंथांमोना अननानै बे आदै दानस्रां बसुमतारिनि थाखाय अननानै प्लिज आरज खालामदो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों बा नायबाय नोंथांमोननि आरजजों माबा मोनसे थांनानै थानायनि राहा ओंखारो दा ओरैबायदि मानसियाथ' ओरैबायदि केसाव दङ माने बिराद दुखुनांथाव ना आसा ना बरसा मिजिं गैयैफोरबादि दिनै दङ आदैया इनाय दुखुनांथाव बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामबाय अननानै प्लिज आरज खालामदो बे आदै दानस्रां बसुमतारिनि थाखाय आरोखि आरो बेजों लोगोसे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा ओरैबायदि जाबावबाय जे बाय'प्सि टेस्ट खालामनाय रिपर्टआ जोंहा माने 10-15 दिननि उनावसो फैयोनो मोनो रिजाल्टआ थ' डाक्टरा दिनै डिसचार्ज होबाय ओमफ्राय न'आव दा दंफैयो दा बे रिपर्टखौ दिनै नेनांगासिनो दङ बे रिपर्ट मोनसान्दियानो मानसिया मा जागोन बेबायदि समस्या आरोखि ना थैगोन ना थांगोन बेबायदि समस्या आरो डक्टरफोरखौ जों इनायनो दुखु मोनदों जे डक्टरफ्रा गावसोरनो फोथायलायनाय गैया सन्देह गोनां आरोखि गुबुन डक्टरनि रिपर्टखौ गुबुन डक्टरा एक्सेप्ट खालामा आरोखि ओरैबायदि मोनसे बेखौ नुनो मोनदों आरोखि ना डक्टरफोरनि गेजेरावबो माने जोंहा सानदोंमोन बेबायदि समस्या गिदिरखौ जोङो लोगो मोनफेराखै नालाय माने बेबायदि जानाय नङा होननानैसो जोङो सानदोंमोन बिराद बेबायदि आरोखि ना दा लेन्डि प्रसेस बिराद दुखुनांथाव जाबाय आरोखि घटनाया थ' बेनिखायनो नोंथांमोननिसिम दासान्दि भिडिअ लाबोबाय थानो हायाखै गोथार बाइबेलनिफ्राय गाहाम बाथ्राबो दिनै लाबोनो हायाखै बे खारननि थाखाय आरोखि थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो जायफ्रा दायो नायदों आङो बेखौनो रिक्वेस्ट खालामो शेयार खालामो अननानै बे आदैनि थाखाय नोंथांमोननि आरजआव प्रेयाराव गोसोखांदो जेन' बे इसोर जिसु ख्रिस्ट'नि अननायाव माबा मोनसे जेन' राहा ओंखारो मानोना बाइबेलाव लिरदों मानसिजों असम्भबा इसोरजों सम्भब जाथावगौ गासैबो इसोरा मावनो हायो होननानै आरोखि दा बेबायदि आरो बेजों लोगोसे अनजाग्राफोर नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो सानबावदों बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय जों जायफोर दायो आंजों लोगोसे जायफ्रा देहा मोजाङैनो दङ ना जोङो गावनि देहाखौ बिराद जोङो जोथोन लाखिनो गोनां आं गावखौबो बिराद दांनाय समायथाय आरोखि ना बिराद जोथोन लाखिनो गोनां जोङो ओरैबायदियाव भुगिनाङो गोबांथार समाव बा थैनाङो बा थैनायजों जुजिनाङो जाहोना जाहैबाय जेब्ला जोङो जब्रा जायो अब्लासो दिनै जोङो डक्टरखौ नागिरो नाथाय फिसा फिसौ जानायखौ जों सिरियास लाया थ' बेनिखायनो अनजाग्राफोर जब्रा जाबाल' लोमजाब्लाल'नो डक्टरनाव थाङोब्ला बिराद खस्थ' मोननो गोनां जायो थ' बेनि सिगांनो एसे आन्दाज मोनहांनायावनो एसे जाहांनायावनो गावनि देहाखौ जोथोन लायोब्ला जोङो थैनांगौनिफ्रायबो माब्लाबा जोङो गगोन बा थैनायजों जुजिनांनायनिफ्रायबो दिनै जोङो गगोन आरोखि बासायजानायखौ मोननो हागोन बेखौ इसोरा जोंनो साननो हनो गियान मेलेम बुद्धि होखाबाय थ' बेनिखायनो आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ नोंथांमोनजों बे बाथ्राखौ शेयार खालामबाय ना जोंनि देहाखौ जोङो बिराद जोङो उदिस लानो बा आन्दाज खालामनो जोथोन लानो दिनै जों नांगोन जब्रा जाबाल' लोमजाब्लाल' जुदि डक्टरनाव थाङोब्ला जोङो खस्थ' मोननो नांगोन बा थैनोबो नांगोन बिसिनायाव गोग्लैसोनोबो नांगोन आरोखि थ' जों जुदि मोजां गोख्रैनो थाब एसे ना माबा जानायावनो नायोब्ला गावनि देहाफोरखौ जोङो आं सानो बेखौनो गोबांथार जाहोननिफ्राय बा सैसोनांनायनिफ्राय जोङो बारग'गोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर हामबायसै जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय प्लिज जोबनायाव बेखौनो आरजबाव नोंथांमोननिसिम रिक्वेस्टबाव खावलायनायबाव दानस्रां बसुमतारिनि थाखाय अननानै आरज खालामदो जेन' गासैबो नोंथांमोननि आरजजों गाहामाव फैनो हानाय बायदि बा माबा मोनसे जानायफोर बायदि थ' हामबायसै अनजाग्राफोर आंनि भिडिअखौ नायनानै बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामबाय थ' आसा खालामो फैगोन समफ्राव नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राजों नोंथांमोनजों शेयार खालामगोन गोजोनथोंसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों।